न' बाबाय जों सालांबायसो जानाबो बारा जाजोबथ'वाखै न'आ ओरैनो गामि एरियानि न' नालाय आंथ' आरो बेलेगाव थायो नायदो बे जा आंनि फुराना न'मोन ओमफ्राय दा फैयै फैयै नै दा दैलाना माबानोसै फाननाया आं बिनि अनगायै आङो जेबो फाना आंनिया अकल जियानो अकल जियानो आदसा बाखि हेबनो सेस्था खालामबाबो आं बिनि थाखायनो आं हाया हेब्बाय थायो बे गांसेखौ खैदिनाव हायो आं सप्तासेयाव गांसे बर'नो आरो ओमफ्राय आं हरनानै सप्तासेयाव 2000 खामायो आदसा ओमफ्राय जायबिलाक बायनानै लाङो बिराद मोजां इनकामाव फैयो आरो आदसा बर'नि थाखाय नाफाम देनाय सोरबा ना गोरान फोराननाय बाजारावबो एकदम ना गोरान फोराननाय सिंग्रा नाथुर ना फिथिख्रि ना सें बेफोरजोंनो बिराद मोजां जानो हायो आरो नोंथाङा मोनायावबो हेबो नामा आं सान हर सप्तासे फुरा आं नाथाय नोंथांनि बानायो आरो बे मेगननि पावारा नुयो दा नुयो आङो नुयो थारमाने बांसिन आङो माखौ जायो होनबा खायद'आ साम' आङो साम'खौ सप्तासेयाव खनसे नांगौ बेनि थाखायनो आं मेगनखौ मोजां नुयो आरो आं मालाय बायदि गुबुन बायदि मेगन थाइब्रै आं गाना आं गग्लसखौ गाना नालाय आंनिया बे थाइनै मेगनानो जायो सोरबाफोर हेफाजाब होफायो नामा हराव हेफाजाबालाय बेनोसै आरो मा होनबावनो जोंनि बर' समाजाव निजा खस्थ' खालामाबाथ' मोना नोंथांनि दा बाजारा मोजाङै सोलिबाय दंना मोजाङानो नोंथाङा माबाफोर हेबनो गोनां दंबावो नामा ना जाग्रा फल' ओरै थोरै नाफाम लांसै नै जों दायो गामियाव बेरायनो फैनाय बाजै नाफाम लांसै 20 थाखानि मोनसे सुदो 50 थाखानि मोनसे बानाय सुदो बरिया नाफाम नै बया मोदोमदो सयथ' ओरैनो नायनायावसो माबा नुनाय रखम मोनदो बिराद बरियासे जोंहानाव फैना माबायदि मोनखो दा मोजां मोनदो थारमाने जों गोजोननाय मोनदो जों खस्थ'बो खालामबोबाय जेबा जों वाकिं खालामबोबाय जोंनि देहायाबो राफोद मोनदो जों उन्दुना थास्लायस्लाय अखा हानायजों जों खामानि मावासै खिन्थु जों बिराद मोजां मोनदो आरो गोजोननाय मोनदो मेरा गाँव पे आके कैसा लगा Heima miju mga bodolen kalte boksa edon sangkat edon heima dam mama damem